हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर माब्रै दङ आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर आङो मैया बेलासिनि 7 PM आव नोंसोरजों रायलायनो होननानै आङो लाइभआव फैदोंमोन लाइभआव फैनायनि जाहोना बेनोमोन आंनि माखासे साबस्क्राइबार लोगोफोरा आंनाव माखासे कमेन्ट्सफोर हरदोंमोन आङो साननै ना सानथाम जाबायमोन भिडिअ आगारिया बेवहाय आंनि फंबाय बा आंनि लोगोफोरा आंनाव कमेन्ट्स खालामदों आब' मानो भिडिअ खालामाखै मानो मा जादों बेबायदि होननानै कमेन्ट्सफोरखौ आङो नुनायलाय आङो मा जामारदों बा मानि थाखाय भिडिअ आगारनो हायाखै बेखौ खोन्थानो थाखाय आङो मैयानि लाइभ जादोंमोन नाथाय लाइभ फैदोंब्लाबो नेटआ मैयानि समाव बारा मोजां नङामोन बिनि थाखाय आङो नोंसोरजों बारा मोजाङै रायलायनो मोनासै बिनि थाखायनो आङो दिनैनि भिडिअखौ खालामफिननो गोनां जादों आरो मैया आङो जेब्ला लाइभआव फैदोंमोन अब्ला गोबाङानो आंखौ बे मोनसे खोथाखौनो सोंहरबाय थादोंमोन माब्रै दं आब' खबरा माब्रै बेबायदि होननानै सोंहरबाय थादों आङो बेखौनो बुङो आङो मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो दासान्दि आरो आङो बे साननैसोआव भिडिअ खालामना हगारनो हायैनि जाहोना बेनोमोन जोंहा न'खराव मादैनि फिसालाया लोमजानानै दंमोन बेखायनो आङो मादैमोनाव थांनांनो गोनां जादोंमोन आरोना साननैसोखौ बेखायनो आङो भिडिअ खालामनोबो टाइम मोनाखै बेखायनो आङो भिडिअखौनो हगारनो मोनाखै आरो आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों मैया आङो जेब्ला लाइभआव फैदोंमोन अब्ला आंनि माखासे गोदान साबस्क्राइबार लोगोफोरा जायफोरा आंनि सोमोन्दै जेबो मोनथिया बिसोरो आंनि सायाव मोनथिनो लुबैनाय माखासे बाथ्राफोरखौ सोंहरबाय थादों जेरैहाय आब' नों बहानि मा डिस्ट्रिक्टनि मा खालामो मा मावो बिसिबां फरायो बायदि बायदि माखासे कुइसनफोरखौ सोंहरबाय थादों बिनि थाखायनो आङो बुंनो सानो जायफोर आंनि गोदान साबस्क्राइबार लोगोफोर बिसोरो आंनि सायाव माबा मोनसे मोनथिनो लुबैदोंबा नैबे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामना बुंहरनो हागोन आरो आङो सिगाङावबो भिडिअ खालामखांखाबायमोन आंनि सायाव आङो मा गामिनि बा आं बिसिबां फरायनाय आं मा खालामगासिनो दङ बिनि सोमोन्दै आङो भिडिअ खालामखांखाबायमोन जायफोरा गोसो दङ थांनानै नायहैनो हागोन चेक खालामनानै आंनि भिडिअखौ आरो आं नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो सानदों जायफोरा आंनि सिगांनिफ्रायनो साबस्क्राइबार लोगोखा आरो आंनि भिडिअसफोरखौ नायखायो आरो आंनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बा आंनि सोमोन्दै मिथिखायो अननानै जायफोरा मिथिखायो बिसोरो बे एखे कुइसनखौनो खालामनानै आंनाव कमेन्ट्स खालामाबाबो जागोन बेखौनो आङो खावलायो आरो जायफोरा आंनि गोदान साबस्क्राइबार लोगोफोर नोंसोरो आंनि सायाव माबा मोनसे मिथिनो लुबैनानै नैबे भिडिअआव कमेन्ट खालामहरनायनि रिप्लाइखौ आङो फैगौ सानदेआव हानायखिनिखौ होनो नाजागोन अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय बेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय